थ' लोगोफोर नैबेखौ नायनो हागोन बेखौ बयनिख्रुइ साबसिन बरिया मोजांसिन नांबाय आरोना आइ लाभ बड'लेण्ड नै लोगोफोर नैबे बड'लेण्डनि थाखायनो गोबां जोंनि बर' आइजो जोहोलावजो मुंख्लं जालांबाय। हेल' लोगोफोर खुलुमबाय आं साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदे बराय हरबाय ओमफ्राय दायो थांनो रेडि जादों थांनो ओंखारदों जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि जथुमा खामफ्राम सेन्टार खाथियाव आरोना सेनं सिजौगुरि गामियावहाय दिनैनिफ्राय जागायबाय ओमफ्राय दायो थांनो रेडि जाबाय स्कुटिजों थांगोन नैबे स्कुटिजों ओमफ्राय नै आदाया एकदम थाव सोनो रेडि स्कुटियाव थाव सोना लाखासिगोन आरोना दा लामाफ्राव जोबोब्ला एसे उसुबिदा जागोन ना दायो थावखौ सोखासिगोन ओमफ्राय लोगोफोर मिथिङावहाय नैबे लामाजोंनो थाङो आरोना नैबे लामाजोंनो थाङो मिथिङावहाय नैबे जाहैबाय दिकियाजुलि रड स्टेसन आरोना नैबे जाहैबाय जोंनि दिकियाजुलि रड स्टेसन इनिफ्राय नैबे लामाजों थांगोन आरो मिथिङावहाय बे लामाया सिदा ओरै ABSU सोरगोफुरिबो थांनो हायो इनिफ्राय जोङो थांगोन बाहागो लाहैगोन जोङो 2 नम्बर बाटासिपुरनिफ्राय बाहागो लाहैगोन आरोना बेयावहाय मिथिङावहाय दायो थांनो रेडि जाबाय आरोना थ' लोगोफोर दायो मिथिंनि जायगायाव सफैबाय नैबे जाहैबाय गोसोखां खाम्फा नैबेयो ओमफ्राय बेखेवथ'वाखै गाबोनहाय बेखेवगोन थ' लोगोफोर नैबेनो मेन गेटआ हाबग्रा गेटआ नैबेनो मेन गेट बेजोंनो हाबगोन आरो ओमफ्राय बेजों हाबबानो बैनो आरो जिरायसालिया साइनासालिया मेन स्टेजआ बेनो मेन गेट थ' लोगोफोर दायो नै बेजखौ मोनबाय थान्दै खुंगा 17थि बोसोरारि जथुमा दिकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद ओमफ्राय गामिया जाहैबाय सेनं सिजौगुरि आरोना लोगोफोर ओमफ्राय बेवहाय माने खामफ्राम सेन्टार होननाय मोनसे सेन्टार दं एकदम बेजोंनो नांजाबनाय ओमफ्राय बेजखौ मोनबाय थ' लोगोफोर नैबे जाहैबाय मेन स्टेज बेनिफ्राय नैबे जाहैबाय साइनासालि रायजो राजाफ्रा बेवहाय जिरायनानै मिटिंखौ खोनासंगोन आरोना दाखालिथ' नोंथांमोननो देखायदोंमोन आङो मोनसे ब्लगावहाय दाखालि जाजोबाखैमोन दायो कमप्लिट जाबाय बरिया जाबाय माबा कारपेट बनानै गाज्जा नुखाबाय बरिया नुखाबाय ओमफ्राय बेवहाय दायो माने थान्दै मेल दङ जोंनि दिकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने थान्दै मेल दं आरोना बेवहाय 17थि सावरायमेल दङ नैबे खोंथेनायाव दसे थानानै हाबनोसै र' नैबे जाहैबाय मेन स्टेज ओमफ्राय सारमोना नैबेवहाय बिबुंथि होसिगोन आरो बक्सा लटप ओमफ्राय लाइनारि दं नै लोगोफोर नैबे जाहैबाय लाइनारि थ' लोगोफोर नै बिथिंजाय फ्लेग हस्टिं आरोना फिरफिला बिरहोग्रा जायगाया नैबे आरोना फिरफिलाखौ गाबोनसो बिरहोगोन नैबेयो नैबे खुन्दाखौ गायनानै दोनखाजोब्बाय ओमफ्राय नै बिबारफोरबो लाबोदों साजायनो बरिया नै बिबारफ्रा मजाखा कालारा गोजा गुफुर गोमो गाबोनहाय माने बिरहोसिगोन आरो फिरफिलाखौहाय ओमफ्राय दिनैथ' माने दख'रानि सावरायलायनायसो नालाय ओमफ्राय गाबोनसो जागोन आरोना सनितपुर जिल्लानि थान्दै मेल सावरायलायनाय थ' लोगोफोर नैबेयावहाय नोंथांमोना मिथिङाव फैयोब्ला बेवहाय सेल्फि लानो हागोन आरोना नै आइ लाभ बड'लेण्ड नैबे बड'लेण्डनि थाखायनो गोबां जोंनि बर' आइजो जोहोलावजो मुंख्लं जालांबाय नैबेयावहाय सेल्फि लाफैनो हागोन बरिया नांदों माने नैबेखौहाय आइ लाभ बड'लेण्डखौ नायनो हागोन नै लोगोफोर एसे नायनानै लालाय नै आइ लाभ बड'लेण्ड ओमफ्राय नैथिंबो दङ नै नायनो हागोन लोगोफोर इथिंजाय दङ आइ लाभ ABSU अल बड' स्टुडेन्ट इउनियन जों साफ्रोमनिबो नै
सेल्फि लानो हागोन लोगोफोर बेवहाय सेल्फि नोंथांमोना फट' लानो हागोन आरो नै बेनिफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला गोदान बोसोरनि लोगो जादो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ सानफ्रामबो लाबोबाय थायो आङो नैबे चेनेलावहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि